Hey guys, welcome to back my YouTube channel. So खुलुमबाय रायजो राजाफोर आरो बिदा फंबाय बिनानावफोर स लोगोफोर नोंसोरनि गेजेराव आरो मोनसे दिनै गोदान भिडिअखौ लानानै फैबाय आं बे गोदान भिडिअआवहाय नोंथांमोना नुनो मोनगोनसै बे Motorola E7 Plus नि अनबॉक्सिंखौ आरो लोगोफोर बिनि लोगोसे नोंसोरखौ मोनसे खोथा होनना जायो थ' आंनि चेनेलाव बे भिडिअखौ फार्स्ट नायदोंबा नोंसोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बे बेल घन्टियाखौ बुनानै लादो आरो बे जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बिनि लोगो लोगो नोंसोर बे गोरलै इन्ट्र'खौ नायनानै लाग्रोदो। So लोगोफोर इंडियायावहाय Motorola Moto E7 Plus खौहाय लॉन्च खालामबाय आरो लोगोफोर नोंसोर बे भिडिअनि अनबॉक्सिंखौ नायदो बे मबाइलावहाय मा डिटेल्स पूरा खोन्थाजोबनोसै आरो लोगोफोर बे जोंनि मबाइल फर्स्ट लुक्सखौ नायदो डब्बायावहाय तो डब्बायावहाय प्राइसखौहाय 12,000 मेंशन खालामनानै दं तो 12,000 बेनि प्राइसआ नङा बेनि प्राइसखौ आं लास्टआव खोन्थागोनसै नोंसोरनो गोजौआवहाय नुनो मोनबावोसै पेकेट गोजौआवहाय जाबाय Motorola नि लोगो आरो Moto E7 Plus लिरनायनि दं आरो बेखौहाय जों एबार ओपन खालामगोनसै ओपन खालामनानै जों मा दं बिनि सिङावहाय गासैखौबो मोनसे पार्ट्सखौ देखायजोबगोनसै आरो लोगोफोर बे जाबाय नोंसोरना ब्लू कलरनि ग्रीन ब्लू आरो बेहा मोननै कलर वेरिएंट मोनगोन मोनसे रेड आरो बेखौ जों अनबॉक्सिंग खालामनो थांगोनसै आरो लोगोफोर नोंसोर हर Motorola नि गासै फनावबो मोनजोबगोन स्ट्रक एंड्रॉइड तो 8 बेटासिं फ्री तो बिनि लोगो जों बे अनबॉक्सिंगखौ खेवनानै एबा नायगोनसै बक्सिंआव मा होफाथारदों आरो बिनि लोगो बहाय मा मेंशन खालामदों Motorola कैमरा सिस्टम नाइट वर्जन आरो लोगोफोर जों बे डब्बाखौ हासिगोनसै हासिनानै जों फार्स्टआवनो गोजौआवहाय मोनसे मबाइलखौ मोनबाय मबाइलखौ मोननानै बखबाय तो बखनानै एबार मबाइलनि उनावहाय 4 सेटअप कैमरा आरो मोनसे फिंगारप्रिंट सेंसर बहाय एम मोटरनि लोगो सब लोगोफोर आरो पेकेटआव मोनसे मोनफाबावो जों डकुमेंटेशन डकुमेन्टआवहाय तो बे लाभ लेटारफोरखौ जों नाङा नोंसोरनो नांगौबा होन आं हरनो हानाय एड्रेस आरो बिनि लोगो मोनसे सिम एजेक्टर आरो मोनसे USB नॉर्मल डाटा केबल आरो लोगोफोर बहाय जों मबाइलनि गाहायाव नुबाय नॉर्मल USB डाटा पोर्ट सो बिनि चार्जर मोनफागोन चार्जरा लोगोफोर 10 वाट्स नि चार्जर तो फास्ट चार्जर नङा आरो बक्सआव बेनोल आरो जेबो गैया आरो नोंसोरनो बे मबाइलखौ नायदो मबाइलाव बेक कभारा जाबाय बे जाबाय प्लास्टिक कभार तो लोगोफोर नोंसोर बे मबाइलनि डिस्प्ले 6.5 इंची 720p 30 fps आवहाय मोननो मोनगोनसै आरो लोगोफोर नोंसोर बे मबाइलनि साइडआव नायबा मबाइलनि साइडआवहाय नोंसोरनो होआ जादों मोनसे गाहायनो जाबाय नोंसोरनो पावर ऑफ ऑन आरो गेजेरनो जाबाय वॉल्यूम ब्रोकर आरो गोजौनो जाबाय गूगल एसिस्टेंट की सो बेखौहाय नोंसोर बे Motorola फनाव नुनो मोनगोनसै आरो गाहायाव जाबाय नोंनो स्पीकर आरो माइक आरो चार्जर पॉइंट होआ जादों आरो खर' गोजौआव होआ जादों 3.5 जैक MME आरो बेनो जाबाय हाइब्रिड सिम ट्रे बे हाइब्रिड सिम ट्रेयावहाय नोंसोर मोनथिखागौ मोननै सिम सोबा मेम'रिया सोजानाय नङा आरो नोंसोर बेनि उनावहाय नुदों मोननै केमेरा सेटआप आरो मोनसे Motorola नि फिंगारप्रिंट सेंसर लोगोबो होफादों आरो बे लोगोफोर जों एबार थांनानै नायगोनसै बेनि आरियावहाय मा हार्डवेयर मा होदों सो लोगोफोर बहाय CPU आ होदों Qualcomm Snapdragon 460 octa core 1.8 GHz आरो Cairo 240 64 बिट लोगोफोर नोंसोर डिस्प्लेखौ पूरा हाई पावरनि नुनाय नङा आरो नोंसोरना लो लाइटनावहाय ब्राइटनेसआबो खम आरो इनडोर न' सिङावहाय डिस्प्लेनि आरिया ब्राइटनेसआ मोजां सो लोगोफोर नोंसोर बे मबाइलावहाय 720p नि 30 fps निल' नुनो मोनगोन आरो लोगोफोर बेहा जाबाय नोङो GPU आ Adreno 610 आरो 4GB RAM आरो 64GB ROM निल' मोनगोन आरो बिनि गोजौहाय गैया मोनसेल' वेरिएंट आरो बेनि प्राइसआ जाबाय समथिं
10,000 9,500 स' लोगोफोर जों बेनि केमेराखौ रायलायनोसै। केमेरा होआ जादों 48 मेगापिक्सेल, वाइड एंगल 2 मेगापिक्सेल आरो सेल्फि केमेरा जाबाय 8 मेगापिक्सेल आरो बेटारिखौ नुनो मोनगोनसै नोङो 5000 mAh। स' लोगोफोर बे प्राइस रेटआवहाय आं बे फनखौ मोजां मोनजायाखिसै। थ' नोंसोरो बे प्राइस रेटआवहाय एराउन्ड 10,000 प्राइसआवहाय बे प्राइस रेटआवहाय नोंसोर फुल डिसप्ले HD डिसप्लेखौ मोननो हागोनमोन FHDखौ। स' लोगोफोर नोंसोर रेकमेन्ड आं खालामगोन ना खालामा थ' नोंसोरनि गोसो थाबा नोंसोर मटर'लानि फेन बाथ' नोंसोर बे मबाइलखौ बायनो हागोन आरो नङाबा नोंसोरो गुबुन ब्रेन्डआव थांनो हागोन सिटु बाट नोंसोर बे स्ट्रक एन्ड्रइडखानो बेहा नोंसोरनि एडभार्टाइजिंखौ नुनो मोननाय नङा। बस बेनोल' प्रफिट आरो बे केमेरायावहाय एसे मोननै मोनथाम अपसन होदों नाथाय आरोखि बेखौहाय नोंसोरो लोगोफोर नोंसोर भिडिअ'खौ फुल HD आरो 30 FPS आवहाय रेकर्ड खालामनो हागोन। थ' नोंसोरो बेखौहाय आरोखि भिडिअ'खौहाय बानायनो हागोनसै बे रेजुलेसनाव 1080p फुल 30 FPS आव रेकर्ड नांगौ खालामनो हागोन। आरो लोगोफोर बेनि मबाइलनि बेफारै आं जेबो होनले थ' मबाइलालाय डिजाइनालाय मोजां आरो बे नाथाय प्लास्टिकनि आरो वाटार ड्रपबो थ' नोंसोरनो दै मामा खिसे गोग्लैबा डिसप्लेआव टाच स्क्रिना गोजोनो सोलिगोन। थ' खायसे मबाइला बेहा सोलिया एसे डिसप्ले गोजौआवहाय दै गोग्लैलानो थ' नोंसोर बे वाटार ड्रप सापर्ट नांगौ मोनगोन बे मबाइलावहाय। आरो नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट खालामा जायो नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायदोंबा जायोखिया थ' नोंसोरो एसे शेयार खालामना हो थ' आंनि चेनेला ग्र' जागोन। नोंसोरनि हेफाजाब मोनबा आंनि चेनेला ओरैनो ग्र' जानो हागोन। आरो लोगोफोर आं नोंसोरनो बिदि बायदि भिडिअ'खौ लाबोबाय थागोन बे इउटुब चेनेलाव। नोंसोर मबाइल आनबक्सिं आरो गेजेट आनबक्सिंनि टुट'रियेल आरो बेनि लोगो लोगो नोंसोर टुट'रियेल भिडिअ' माबोरै मा स्ट्रिम खालामो माबोरै मबाइल जिनिसखौ मा खालामनांगौ बिदिफोरखौ आं गासैबो ट्रेन खालामजोबनाय। नोंसोर बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बे बेल घन्टियाखौ बुनानै लादो। आरो लोगोफोर नोंसोर बे मबाइलखौ बायगोन ना बाया कमेन्टआव ओरैनो लिरनानै खोन्था थ' नोंसोर मबाइलखौ मोजां मोनदोंना मोनाखै। थ' गाइस दिनैनि मटर'ला E7 प्लासनि आनबक्सिंखौ माबोरै मोनखो थ' मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो गोसोआव माबाफोर खोन्थादोंबा कमेन्ट खालाम आरो बेनि लोगो लोगोसे नोंसोरो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। साबस्क्राइब खालामनानै बे बेल घन्टियाखौ बुनानै ला। जेब्लानो आं भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो नोंसोर नुबाय थागोन फार्स्ट नायनोबो हागोन। आरो लोगोफोर बिनि गेजेराव मोनसे खोन्थाबाव नोंसोर बे चेनेलावहाय साननै सानथामनि उनावनो मोनसे बिराद गेदेर गिभावेखौ नुनो मोनगोनसै आरो बे गिभावेआवहाय पार्टिसिपेट खालामनो रेडि थाग्राखा। आं नोंसोरखौ सिगां बुंनानै थाखायो थ' बे गिभावेनो एक्सट्रा भिडिअ फैगोन थ' भिडिअआवहाय आं आपल'ड खालामनो हागोन। स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेहायनो फोजोबग्रोसै। जय बड'लेण्ड एन्ड जय हिन्द।